उमाबाई बुफा 3 तारीख जून 2024 अरन बैजंती देवबर्मा बुजागो लास खाई बुनारंनि नुखुंनि अरन गानाव बगबाय बर्डार बुमा बुफाबो बुजाखा आं खबर माने फाइनानि जरा करिबा तिनि फाइसक बायका चिनि सोशल वर्कार सुरन आनो साहका सार खूब पेटेटिक घटना आरो मा थांनाय तिनि आं अर सकबायका गोबां मा ताखौ बुखक जन तै फैका आन पिएसओ फैका तिनि अचित दास जोंगर फाइ खोना फैका घटना रक जतन नायखा ब्लेखे न खा खामानि कक गोबां मा बर फायो गोबां मा बर थांगु किन्तु अमनो अतांगे बुथार जाखा मनो के चेरी नायनि केरि बा अमनो चेरी नायै बरक जस्टिस मानथो अन्नु खुंनि बरक बिचार मानथो काहाम अमनो के बताबसक जरा और साक्टारि नायफैका बा कक साफायका अमतै घटना तिनि बंनि थानि जों खानाका जों ताबो अग सिमालांगो बसावनो न सानाय बैजंतिनि बुमा बुफा बैजंति थै थांका जों मानलिया आइफोरनो बुमा बुफा जों जस्टिस मानथन अमो जों नायो आबोनि बागैना गोबां मा थाइ थायो चिन बरक बुथार जाखा जस्टिस जों माया बिश्वजित देवबर्मा लामाव खिकले बुथार जाखा अमते गोबां मा घटना गतिका किन्तु जों तिनर फाइनुक फैका और बसेम न गा आबोनि बागैना जों तिनर फैका अमनि परे जों थाना मेलागर थानाव बंनि जे एफआईआर खाइमानि थानानि उसिबो एफआईआर नाखा अथच बरनो रिसिभ कपि रिया कोन सिल सय करे रि रहका थै अब मेलागर थाना तारपरे एंगाकाय थैमानि दिनबो बुमा बुफा बर थाङै थानाव जानखा थाना जानक मानि परे पुलिस फैका आबन परे कें ककरै शुधु मोसिने दुखजनक घटना बनि नुखुं खुंचा जतन बुजाक बैखा तारपरे बंने एगेंस्ट देव जे बुनाय रक पैसा रेप केस रि खबर न बरनो थाना तलांखा अ थाना इंराजी बे टाइप खाजाक ताम सैजाक साइमिया बरनो सय खायरिका लेखा परा सिजा जाया बरनो खायरमा चिनजा खायै सय खायरिका ब्लेखे नांमनि कक दुखनि कक किन्तु अप्ति घटना न चेरी नाय फैजागिया तिनि जों अर फाइसक बैका मकामी रं माला नबले टक्सा पारा कामियो जों फाइसक बैका बेका म मेलागर थानानि अदिनो आं चाइतो बै नायनाय खरकसा लुकुरो बैचंगे एमएलए हिसाबे आं नायनाय अमनो तयै तामो खलायमान एवं जग थाना थैमानि ताबो पइन्ट नखुंनि बर सिजायनि बागै एफआईआर खाइमेयाको अ एफआईआर जों खाइनाय बुमा बुफानो तलाङै नांतैसा फाइनाय अर अ सालनै सालथामनि बिजोंनो फाइनाय बुमा बुफानो तलाङै मेलागर थाना थांगै अ बसाजो बुथारजों माने मनि जस्टिस सानिटाइसा जों एफआईआर खाइनाय कताल खायै एवं अमनो ह्यूमन राइट्स कमिशननि थानिबो जों सिनाय चिठी एवं अबरो खाइ जाहाते खाइ अन्नु खुंनि बर टक्सा पारनि जे बसंत देवबर्मानि बसाजो तामसेकम बैजंती देवबर्मा जे बुथार जागमानि अमनि जस्टिस मानथो नाय बिचार मानथो जों अमनो नायो किन्तु और सबसे दुखजनक घटनाका जिनि जे बरक अरुण दास जे को खाइनाय अबे बिनि जागा कलाया और ब द्राग्स खबैतनि कानि जों खबर मानखा एके ब अमनो न कांनानि हिने इकमनो कांनानि हिने ब हा दजाब्रे वाखाग्रिखा वाखांमानि परे एका बिनर तामुंखा सामिया बरक निजेबो नुखुंगो करै किन्तु असमय फायै बरक अममते खाइफैका नायफैका हेगायगाकाय अलाखा बंनि माने कमाफो पुतला कमाफो अमुक कमाफो हने बरनो नुखुं खुंचानि बरक फाइ बरनो बुखा बैजंती देवबर्मान सुतै खग लाथि रिखा थै जमखा शिलचर तलांखा जीवित लांखा तफानो शेष पर्यंत बुमा बुफा अनेक चाइतगि नायमानि परेब ट्रिटमेंट खाइमानि परेब बैजंतीनो मोथाङै नारेग मालिया बैजंती थैजाका अमनो बिनि सिमेला अमनि जस्टिस जों नायो अमनि जस्टिस जों मानानि नांगो अमनि जस्टिस बैजंतीनि बुमा बुफा मानथुन अमनो नायो टक्सा पार बसाय अ सिमेलांनि बसकांगो बसाय जों अमनो कक सानाय बैजंती जस्टिस मानसतो।